मा जाखो मा लाबोदो नायनि मा लाबोदो बिमाया डक्टराव थांदोंमोन फिसाया मा लाबोखो नायनि मा लाबोदो वा स्लाइम वा बेखौ मा खालामगोन नोंलाय एफा नन्दिता बादि बाल्टिंआ आयै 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 गासै लालाय नायनि बाल्टिंखौ हमलायगासिनो नायनि वा वा नायनि मोजां दिन्थिलाय मोजां दिन्थि लोगोफोरा लुबैगोन वा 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 मा दङ बख'लाय नायनि देलाय देलाय दे मोजां बाथ्रा देनाय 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 बख'नाय नायनि मा दङ आंबो नायाखैनो नायनि मा जिनिस बेलाय मा खालामोथाय बेफोरदो आयै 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 बेसेन गोसाबो लादो जां लागोन रा एफा मुवा दं आरो मा मा लाबोखो गोसोम गोसोमाव आंनिया दा बेराम मुलि माखासे नै बिनि उनाव नोंबो लाबाखै बहि बे नोंनि गांनै आंजोंल' माहाय लाबायदों मुला दे जादो दे